हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोननियाव मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथांमोना बे भिडिअनि पार्ट 1खौ नुवाखैब्ला नोंथांमोननो आं डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनगोन। नोंथांमोना थांनानै लिंकआव थुनानै नायहैबानो जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दुब्लिबारि बायदिल' मोनो। दुब्लिबारिफोर बायदिल' मोनो। बरिया एखेबारे गामियानो गामि। माइ बायदि नुलायो नै खासिखौ बरियानो। Oh, 12 lari. ओमफ्राय लोगोफोरनि जोंना बाइक गंसेया गाज्रि जानानै साथाम जाबनांबाय आरोना। बाइक गंसेखौ गाज्रि जानानै हाग्रायावनो गारबोनांबाय। उफाय गैया, माथो खालामनो, फैखाबाय जेब्ला साथाम जाबनांबाबो थांनांसिगोन आरो। Wow, view-a लोगोफोर, view-a नायदो। What a beautiful view. Wow, थान्दा थान्दा। मोनफैबाय जों। ओइ बाइकखौ बबेयाव दोनदों? माखासे बैयाव बाइक दोनबाय। बै बाइक नुहुरनायफ्रा माखासे दोननानै थांनानै आरोना, गुबुन मानसिफोरनि बिराद मानसिफोर बेयाव। जों दा बाइकखौ बेयाव गालांनानै थाबायनानै थांनांसिगोन। दसे बाइकखौ लांजाला, ससे थाबायनानै थांनांसिगोन आरो। बिराद बरिया बेरायनो, मोजांथार बेरायनो। मानो लांबावनो नागिरखो? नै बाइकखौ बेफोरावनो गालाङो आरोना। माने थाबायनासो थांनांगौ। हाजोनि दै फैनाय। बरिया माथो, wah, थान्दा थान्दा। बिराद बरिया। बैसोर दस्रा जायगानि बेरायनो फैनायफोर। थाबायनानै थांनांसिगोन, उफाय गैया। ससे थाबायनांगौ, गारिबो लांजाला। माबायदि मोनफैखो फैनानै? बर'फोर गोजा गासिबो बेरायनो फैनाय मानसियानो। दासोलै जा। बैसोरबो लोगोफोरमोन, माने सिनायलायनाय।
ओमफ्रायो दस्रा जायगानि आरोना बिसोरो ओमफ्राय जों दस्रा जायगानि ना मोनदोंनो ना हनै बे दस्राफोरनि बाइक आरोना बिसोरो बेयाव दोनफैदों बिदिनो बाइक दोनलांलाबायो आं बारलाङालै मानो मा होनदों बबे बबे मानसियाखो गोजौआव होद नङालै बाथौआव थांनोबा बे हाजोखौ बारलांबावनांगौ जों दा थांथ'ला बिराद गोजान थाबायनांगौ थाबायनो बाबाय एसे गोजान थाबायनांगौ ट्रेक्टरफोरजोंबा आरामसे थांनो हायो डाइरेक्ट फुजा होनायफ्रावथ' ट्रेक्टरफोरजोंसो थाङो नालाय दैया गोथांल' नुलायो ना दंना गैयाब्रा माथो नुबाबो मासेबो ट्रेक्टरा ओइजों बारनानै ओइ गोजौजों बारनानै ओइजोंसो थाङो खोमा सेन्देल दाबाय थाबाय ओइ गोजानसिम मोनो मंगल वाव हाजोनि दै दुब्लिबाबो दा जायो मानबायबायसो हनै सासे भुटान गोलैबाय दा एलाय भुटान गोलैबायनो ओरै जोंथिं हाबसननायब्रा जोमैया नांजोबो आरो ने हाजोआव सेस बेनोथ' बे हाजो गोजौ थांथारब्ला थांनो मोना जायोब्रा औ बेफोरबायदि बेरायाखै आरोखि औ बांद्राय गासिमसो थाबायलाङो हाब माथो गारिखौ बारहोनो हामोन ने दिस्टार्ब जासिगोन खिन्थु बारहोनो हामोन जुदि दा दै देरोबा गारिया बोरैबा नांगौ एखेबारे सिमेन्ट दालायनाय बायदि नुथारदों बेखौ फैखायाखैमोन मिथिबास माखासे फैखांबाय बेयावनो जों साबैसे नोंसोरो 12 जों मालै आगोलाव जा ओइनो बारा नाङासै माथो बिसिम थांनानै दंबावोब्रा बेखायनोथ' बिसिम थांनानै दंबावो सिनायहरानो हनै साल' नुहरो मानसिखौ मानसि दं बैयाव गावख्लाजोब्बाय हाजोआ हा बैजों दै गनाय दंमोन नोलै नायनो नामा नोंहा हाजोनिफ्राय थै बे नोंहाब्रा एसे ओइदिनिफ्राय जख्लायलायनाय नायनोथ' दावख्लायलायनाय वा भिउ होनबा बेफोरसो नै लोगोफोर बे दैया हाजोनिफ्राय बोहैख्लायनाय बे दैया हाजोनिफ्राय बोहैख्लायनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो नै माबायदि बोहैख्लायो
बाय फैफिनबाय जों थांथारला थांथ'ला उनाव फैफिनसै उनाव नोंबाय बेरायै उनाव फैफिनसै दै देरोनो माने जोङो बाइकखौ ओरै लाबोफ्रांदों आरोना दैखौ बारहोनानै बेखायनो बाइकखौ दोनहैग्रोसै दै देरो बाइकखौ दै बारनानै दोनदोंमोन जोङो दा दै देरबोबा जों बाइकखौ लांफिननो हानाय नङा ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आं बाथौखौ नोंथांमोननो देखायनो हायासै आं बाथौखौ देखायनो बिराद गोसोमोन नोंथांमोननो ओमफ्राय आंबो नुफेरखायाखैमोन आरोना आंबो नायनो बिराद गोसोमोन नाथाय मा खालामनो टाइमानो थोस्लाबासै जोंना बाइकआनो लामा ससेयाव गाज्रि जानानै हाग्रायावसो गारबोनांबाय गंसेया बेखायनो टाइम सर्ट जानानै देखायनो हायासै आरो जेब्ला आं उनाव फैफिनगोन अब्ला नोंथांमोननो गासैखौबो आं देखायजोबनो नाजागोन बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो मा हादों बिनि बेन्दों सुरु जाजेनबाय फर्मुलाया थांबानो जायो अर दंखायो बेसे नाबो दङ ओमफ्राय बैयाव बेदर संनानै जालांखाबाय मानो फासयबाय थाखो रखो दा दैया दा देरोलै दैलां बारियाव बिदि जायो आरो ने अमा बेदरफोरखौ अरा खमाय अरा बारा जादों आयु नेदों बिसोर सानैया नाया लाना खारलांबाय ना जमदों नोंना बानलु हानाया दाबो जायाखै नामा माबोरै लिजिथार आसोल दे जानाय नायलाय माबायदि वारे भाइ मासि गोथावलै बाब जों दा थांफिनसै बिनिफ्राय थांगासिनो दङ इन्जय खालामखां थांगासिनो दङ दा हाजोआव फैनायनि मजायानो आलादाखा मालाबा फैनानै नायदो हाजोआव फैनायनि मजायानो बेलेग दे